केलिफर्नियायाव टेक अफ खालामनायनि उनाव एयारफर्स B-52 बम्पार क्रास जानायनि जाहोनाव 8 सुबुङा थैदों। समबारखालि केलिफर्नियायाव एडवार्ड एयारफर्स बेस एयारफर्सनि मोनसे B-52 स्ट्रेट'फर्ट्रेस बम्पार रुटिन टेस्ट मिशनाव बिरखांनायनि उनावहाय गाहायाव टेक अफ खालामनायाव अर जोंखांनायनि जाउनाव 8 सुबुंफोरा थैदों होननानै बेसआ फोरमायदों। भिडिअ एबा फुटेज नायफिननायनि सायाव बिथा खालामनानै बे जाथायखौ रावबो बासायनो हाथाव नङा होननाय साननाय जादों। बेसनि 412थि टेस्ट विंनि डिप्युटी कमान्डार कर्नेल जेम्स हेसनि बादिब्ला बिथाङा बेखौ मोनसे गिथावना जाथाय होनना बुंदों। समबारखालि मोनसे खौरां बिजों मेलाव बिथाङा बुङो जों 8 मोजां आमेरिकायारि सुबुंफोरखौ खोमानांबाय। हेसआ बुंदों दि क्रुजआ इउनिफर्म गाननाय सैनिक सरकारि सुबुं आरो सरकारि टिकेटारफोरनि मोनसे मिलनमोन। बिरखं दिङा क्रास जानायाव थैनाय सुबुंफोरनि सिनायथिखौ बिसोरनि नखर एबा खाथिनि सोमोन्दो गोनां सुबुंफोरनो खौरां होनायनि 24 घन्टानि उनाव फोसावनाय जागोन। बइंआ समबार बेलासे मोनसे खौरां फोसावनायाव रोखा खालामदों दि बे जाथायाव जिउ गोमानाय गासैबो सुबुंफोरा बे एर'स्पेस गियाननि मावग्राफोरमोन। बइं नखरा बेखौ थार खालामनो जोबोद दुखु मोनदों दि बिरखं दिङायाव थानाय सुबुंफोरनि गेजेराव 3 बइंनि मावग्राफोरबो दंमोन। फोसावनायाव बुंनाय जायो आरो उनाव बुंबावदों दि जोंनि साननाय आरो आरजफोरा बिसोरनि नखर, लोगोफोर आरो बे दुखुथिया जाथायजों खहा जाजानाय गासै सुबुंफोरनिसिम थागोन। बे जाथायाव E-7VZ नोजोर लाखिग्रा बिमानि सिगांनि मडेलफोरखौ हांगार खालामदों। थासारिनि जाथाय बिफानाव खामानि मावग्राफोरा गासैबो मावग्राफोरखौ बुथुमनो थाखाय दै आरो लामाफोरखौ नायबिजिरदों होननानै फोसावनायाव बुंदों। जाथायनि जाहोनखौ दाबो नायबिजिरनाय सोलिगासिनो दङ। बे जाथायनि गुदि जाहोनखौ मिथिनो थाखाय सम नांगोन होननानै फोरमायदों।